खोनांखौ बिसियानो मैखोम जि जाम्बा जाम्बालै नोङो मानसियानो जि बखा रायलायो ओरैथो बिदि जालायखो आंखौ जि गाज्रि जावबाय नों दाखालि केस गैयैखौनो केस अस्त्र शस्त्र दं होननानै जि बड'लेण्ड रादाबाव जावसिलायखादों ना नोङो प्रमद बर'आसो फोरोंखो ना बिसियासो फोरोंखोब्रा मैखोम इदि जारला मोजां जायो होनलायखादों दा नोंखौ फोरोंनाया सिखावसोलै नोंसोरो मिथिबाय आरो नै एबारथ' पसिसावनो दुब्ला दुब्लिसो थैलाजोबखासिगोनला नोंसोर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय दिनै आङो मोननै टपिक लाबोदों नोंथांमोननिसिम मैखुम बसुमतारीनि सायाव सासे आदाया बुंदों आरोना रिप्लाइ होदों मानोना साननैसो सिगां बेखौहाय बड'लेण्ड रादाबाव जोबोद माने गाज्रि फोस्रावदों जाहैबाय बे आदाया एसे गोसोआव दुखु मोनना दं आरोना इनिखायनो मैखुम बसुमतारीनि सायावहाय भाइरेल जानायनि सायाव बियो फंनैसो बाथ्रा लाबोदों आरो बेखौ आङो नोंथांमोननिसिम खोनासंहोनो सानबाय माने अस्त्र गैयाबाबो अस्त्र दं उमुक दं तुमुक दं होननानैहा बेखौहाय फानसावदों जाहैबाय आं बुङाखै गावनो बुंदों आरोना नोंथांमोना गावनि खुगाजोंनो बुंनायखौ खोनासंनो हागोन दा बे आदा बुंनायखौ आङो नोंथांमोननिसिम लाबोदों आरो ओमफ्राय जुदि आदाया जुदि आंनि बे भिडिअखौ नायोबाथाय गाज्रि मोननाङा बिनानाव साननानै निमाहा होबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय बेजों लोगोसे सासे आइजोनिबो लाबोबावदों लोगोफोर नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायबाथाय नुलांगोन आरो फारि मा खोनांखौ बिसियानो मैखोम जि जाम्बा जाम्बालै नोङो मानसियानो जि बखा रायलायो ओरैथो बिदि जालायखो आंखौ जि गाज्रि जावबाय नों दाखालि केस गैयैखौनो केस अस्त्र शस्त्र दं होननानै जि बड'लेण्ड रादाबाव जावसिलायखादों ना नोङो नै दाय गैयाला बिदिनो जायो दाय गैयैखौ ओंखायनो रायलाबायनो नाङा मिथिबाय दा नोङो मा जाखो जाम्बा नोंनि सैथोआ दा नुजाबायना सिखाव खामानि मावबाय थानाया दा बेरखांबाय जाम्बा मा होननांगौ नोंखौलाय साबसे जाखो होनदाव गोसोनालाय मैखोम ना थैखोम नोङो जाम्बा बिदिखि जाबाय बायो रायजोफोर बयबो खोनासंदो मैखोमा माबायदि मानसि माबायदि भाइरेल जाखो बयबो खोनासंनायदो बिदिखौ प्रमद बर'आसो फोरोंखो ना बिसियासो फोरोंखोब्रा मैखोम इदि जारला मोजां जायो होनलायखादों दा नोंखौ फोरोंनाया सिखावसोलै नोंसोरो मिथिबाय आरो नै एबारथ' पसिसावनो दुब्ला दुब्लिसो थैलाजोबखासिगोनला नोंसोर मिथिबाय एबार मा खालामनानै जाबावो नोंसोर बन नारदो मिथिबाय मा जाखो बड'लेण्ड रादाब मा जाखो मालायनि हिन्जाव खारजानाय मालायनि मा होनो दोनखारलायनाय बिदिल' निउस होयोमोन ना दा मा जाखो दा नोजोर नांबायना बड'लेण्ड रादाबा दा नोजोर नांबायना दा माबोरै खुलिफिनबावनो माबोरै सोरनिफ्राय हिन्जाव खारजानाय सोरजोंबा गोसथोलायलायनायखौ बोरै होबावनो दे नोंथांमोननिसिम आङो बे फिसा क्लिप खोनासंहोनायखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ सोर सिख्ला इयो फेसबुक पेजाव माने बिराद भाइरेल जाबाय थायो साननैसो सिगांबो बिराद भाइरेल जाबाय सासे सिख्लाजों नांलाय खमलाय जादोंमोन दा बड'लेण्ड रादाब निउस चेनेलखौहाय आसि थुनानै बुंदों आरो लोगोफोर आं बिनि बुंनायखौ मोजां मोनासै बिनिखायनो बिनि सायाव आङो भिडिअ लाबोनाय जाबाय बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि माने मा निउस चेनेल बे मोनसे बेयावहाय अनेक जाथाय जानायखौहाय होगोन आरो होनो पारमिसनखा मानोना जायहा हिन्जाव खारदों बा हुवा खारदों बिसोरनो फन खालामनानै बिसोरखौ बुंहरखायो बिनि उनाव बिसोरो होखायो बेयाव आति गुरि बिसोरो मिथिनो खुनु प्रयजन गैया माने मेन न'खरनि मानसिफोरानो फन खालामनाय बुंहरखायो हिन्जाव खारबाय उमुक गामियाव तुमुक गामियाव बेखौ अननानै होना होदो
इसोरो होना होयो आरो ना लोगोफोर दा बिसोरखौ दाय हमनानै दुसिनानै लाब गैया आरो निउस चेनेला मानि थाखाय जोंनि जों बर'फोरसो बिदि बुंलायनो हाबाय खिन्थु जोंनि आसामनि बाहेराव इण्डियानि बाहेराव निउस चेनेलफोराव नोंथांमोना नाय एसेबो माने गाज्रि बुस्थु नुजानो हाया सबखौनो होखाजोबखायो आरोना एसे फिसा जुदि माबा मोनसे भाइरेल जानाय खोनाबायबा निउस रिपर्टारफोरा खारलांखायो जोंनि बेयावसो बिदि नंबावा बेनिखायनो बे निउस चेनेलफोरखौ गाज्रि दाय दुसिना लाब गैया औ दे मावदों मैखोम बसुमतारियाहाय माने गाज्रि खामानि मावबाय दे सानैनिबो भुलमोन खिन्थु निउस चेनेलखौ आसि थुनानै बुंनाया मोजां जायाखै आरोना लोगोफोर निउस चेनेलनि थाखायनो किसुमान खामानिया जाफुङो मानसिफोरहा दिनै नोंबो जुदि मोजां खामानि मावनायमोनबा नोंनि मोजां बाथ्रा निउस चेनेलाव लाबोगौमोन नों जुदि गाज्रि खामानि मावोबाथाय नोंनि गाज्रि आखुफोरखौहाय निउस चेनेलाव लाबोखागोन ना मानि लाबोआ बे ससियेल मिडियानि गोदान आपडेट होबाय थायो आं बड'लेण्ड रादाबदोबो सापर्ट बड'लेण्ड बुब्लिदोबो सापर्ट आङो स' बिदि आसि थुनानै बुंनाङा आरोना बिनानाव लरहा गुदुङावहा नोङो आइथिं सोना लानायसो जादों आरोना निउस चेनेलफोरखौनो जुदि सासे फेसबुक पेज खुलिनाय सिख्लाया जुदि आसि थुनानै बुंनो हायोबा होमबा जोंनि बर' समाजाहा बोरै जौगानांगौ दासो जौगाहांदों साबायखरसो होनांगौ सोरबा जि फैनानैहा बड'लेण्ड रादाब खुलिबाय गाज्रिबाबो मोजांबाबो सेलुटसो होनांगौ बेयावहाय बिदि गाज्रि बुंनो खुनु अधिकार गैया आरोना लोगोफोर दे दाय मावदों खिन्थु मोनसेथ' मोजां खामानि मावना गालांदों नङा होनबा बिदिब्ला नोंथांमोना मोजाङै खोनासंदो जोबजासिम मा जाखो बड'लेण्ड रादाब मा जाखो मालायनि हिन्जाव खारजानाय मालायनि मा होनो दोनखारलायनाय बिदिल' निउस होयोमोन ना दा मा जाखो दानि जुगा खोलि जुगनो खोलि जुग दानि जुगा जाय मानसिखौ बुङो बेनावहाय थाबैनो नांखायो ओंखायनो दा नोजोर नांबायना बड'लेण्ड रादाबा दा नोजोर नांबायना दा माबोरै खुलिफिनबावनो माबोरै सोरनिबा हिन्जाव खारजानाय सोरजोंबा गोसथोलायलायनायखौ बोरै होबावनो दे माबोरै होबावनो नोंसोरो दाना सिगांथ' बिरादमोन नै आदा आंना हिन्जावा बिदि खारबाय बिदि निउसाव होनबानो नोंसोरो होलाबायोमोन बेबायदियावनो नोंसोरो निउसाव होलाबायोमोन ओंखायनो नंगौबाबो नङाबाबो बे हिन्जावा बा मानि थाखाय खारदों बेखौ गुदि खिथा मोनथियालासिनो नोंसोर निउसाव होयोमोन नालाय ओंखायनो दा नोंसिनाव बाद नांबाय खोलि जुग दानि जुगाव मोनथिबाय रावखौबो जेबो होनजाया मोजांबाबो गाज्रिबाबो रावखौबो जेबो होनजाया गावनावसो नाङो गावनाव नाङाबाबो फिसाफोरनाव नांखागोन मोनथिबाय ओंखायनो दानि जुगाव बयजोंबो मिलायनानै थानांगौ होननानै आं बुंदों सिगांनिफ्रायनो मानो होनोबा हिन्जावफ्रा मानि थाखाय खारो नोङो न'आवहाय नोङो न' बां मोनसे लुनो हाया बिसोरो गोजानाव थाङो 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोरनि उनावसो बिसोरो न'आव फैयो सोर हिन्जावफोरजों लाइन मारियो सोर हिन्जावजों मा खालामो न'आव थाखा थाइसे हरा 4 बोसोर 3 बोसोर थाबाबो न'आव थाखा हरा बिनि थाखाय जे हिन्जावा खर' गाज्रि जानानै मानो थानो लाबांलाय होननानै दानि जुगाव खामायनानै जानो बयहाबो हायो दा हिन्जावबाबो हायो हौवाबाबो हायो नाथाय बेबायदि साननानैनो हिन्जावफ्रा दा खारो आरो खायफा हौवाफ्रा थास गेलेगोन थास गेलेनानै हरफा सानफा फैला हिन्जावा मोनजादोंना मोनलोंदों हरावहाय बिसि फिसायजों ज' जिरायनानैहाय ओंखाम जालायनाय गैला हरफा सोरबा थास गेलेनोसै आरो सोरबा जौ लोंसै जौ लोंनानैहाय सिख्लाफोर लाबाबायनोसै बेरायबायनोसै हिन्जावखौ खेल लाला बेवहायनो मा हिन्जावनि दिमागावहाय दस्रा साननानै हौवाखौ गारो आरोना नाथाय हौवाफोरनाव बिराद गोरोन्थि दं दै नाथाय हौवाफोरनाव दाय गैया हिन्जावफोरनावसो दाय दङ दा गोबां मानसिफ्राबो दंबावो आं बुंबा दायसो जागोन हिन्जावखौ ओरैबायदि बुयो जौ लोंबा ओरैबायदि हिन्जावखौ नासयो आरोना सिखा लानानै होसोबायो आरोना मेगनजोंनो नुयो जोङो मोनथिबाय ओमफ्राय दा बे हिन्जावा एसे थांबानो हौवाया फानलाबायो बे हिन्जावा बेबायदि होननानैहाय ओमफ्राय बेखौनो मानसिया गुदि खिथा मोनथियालासिनो बेबायदिनो हिन्जावखौसो दाय होनसै आरो खायफा हिन्जावफ्राबो दं हौवाफोरखौ नासयग्रा मानसिफोरबो दङ हौवाया आंना जेबो नंखाया होननानै ओरैबायदि नासयग्राबो दङ खायसे हिन्जावफ्रा मोनथिबाय ओंखायनो गुदि खिथा मोनथियालासिनो मालायखौ बुंनायाबो
मोजां नङा मिथिबायना ओंखायनो बुंनो रोंबा बुं बुंनो रोङाबा दा बुंखा मालायनि खारनाय मालायनि संसार बायनाय मानायफोरखौहाय बुंनो रोङाबा दा बुं आरो सिख्ला मानसिफ्रा जों सिख्लाखासो जों बयखौबो बुंनो हायो बेबायदि सानो